बैसोफ्राबो जाया नङा जालांगासिनो दङ ओंखायनो बादा खुलुमबाय आंनि जबान ब्लग इडिसनाव थामखौ फिन खेबसे बरायबावबाय सोरबा जेव फग बारनाय महर लानो सानाबो दा मुंगै ओमफ्राय ब्लगखौ पुरा जोबोद सिनायलांबानो जाबाय आं पुरा इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आरोना ओमफ्राय मा होनो सोरबाफोर गोदान नायलांफोरबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालांदो लाइक कमेन्ट शेयार खालामना होलांबानो जाबाय आरो सनाफोर ओमफ्राय पुरा नायनानै मोजां मोनाखैबा डिसलाइक मारना होबानो जाबाय भिडिअफोरा एखमबा मोजां जायो एखमबा गाज्रि जायोना स' बेयो मोजांबो जानो हागौ नायलांबाय थाबानो जाबाय फुराया ओमफ्राय सनाफोर लाखिलि दिनैबो आं सङाखै आरोना नै बिथाङासो संदों आं मिथिला कालारा गोमो नंलायला एसे जाथिसो जालायबाय माथो हालदै बारा जादों खोमा मैयानि दा सब्रिया ओमफ्राय नायाथ' सब्रिल' नालाय नै ना गोरानबो गारलानानै होलायनाय आरोना आं मिथिला नै सब्रि ओमफ्राय नैबे खर'ल' आरोना जारलालै थारुन ओंख्रि सिन्थायनो नै तेजपात्ता होलायनायसो जोंना अहाय मोनजानो बिदि स्पेसियेल ओंख्रि आरोना आयदै जारलालै दसे गोदौबावथोंसै जाहैदों मालाय संनाय साखिनायनि मजायानो आलदाखा आरोना गोथावालाय गोथाव तेजपातनिबो गन्ध बरिया जाजायो तेजपात होनानैबो ओंखामजों आं ओंखामखौ बारा जानो हाया नालाय ओंख्रिखौनो एसे थारुना मानो बेजे दंलायो बिफा बारा मोजां थारुन नङा माबा बेजे दंलायो एसे बेजे गोनां थारुना मिलौनो नागिरालाय बायो आं ओंखामाथ' जाखांबाय आरोना ओमफ्राय जोंनि ओंखाम जाखांनायनि हालोदखौ नायदों एसे लादों ओमफ्राय थोरसियाबो जोंजोब्बाय नै आं ना गोरान खर' ना माबा माबि ओमफ्राय नै बेनाबो एकदम जोंलाजोबनाय ओमफ्राय फिसालानाल' बारा जोङाखै आरोना ओंखामाबो जाखांबाय आरोना जोंनि हालोदखौ नायदो एबार ओंखाम जानायनिखौ थोरसि लथा बोस्रांसै आं ओमफ्राय दिनै एसे बांसिन जादों आरोना ओंखामा ओमफ्राय ओंखामाबो जै जाबायना ओमफ्राय मोदोमफ्राबो फुंलाजोबखायो आरोना फाग्लिसो दाख्लै साननै सानथाम जानो हायैयाव खौलौल' जाबाय ओमफ्राय दा एसे जाफिनबाय मैयानिफ्राय दिनै एसे बांसिन जादों आङो ओमफ्राय नायलाय बुबायबो खावलाया फाग्ला माबायदि मानसिलै बुनो टाइम मानो नाङा आंनो ओमफ्राय हामनो खिन्थु टाइम नांगौ ओमफ्राय नायलाय मारै जाबा हामो आङो साननै सानथाम ओंखाम जाथारालासिनो थानांगौ होमबासो हामो फाग्ला बिदि थाजायो मानसिया जारलासो आरोना सोरनाबा थोरसि लथा बोस्रांनानै लागोनसै आङो जोबलायबाय सानसुनि बोथिसे आरोना जाखांबासो स्रां स' जाखांबाय नानि फैदो बिफाजों खुसुर खासार खालामगासिनो दं जोलैया सोरनि फिसा जाखोबाल बेफोरलाय सेन्देल गिदिर गाननानै बे अबाव थांदो लेंबावबाय आंखौसो आया अबाव थांनो बापरे बाप बेयावसो जिरायनो आंखौ लोगो लाबाय थादों आरोना नोङो आयौ गरम बोथोर जाहांनायखाय खान्दा ड्रेसा हानफिनजोबनांबाय मा गस्लाया गलायनाय मानसियानो टिपिपि नालाय दै नानि नालाय सोना दा बे जाखांस्लाबनानै जिउथिया बिदिसो आरोना गथ' गोनांफोरजोंलाय मा जानो माथो खालामनो
जेबो साख्रि बाख्रि मावनो रोङा जाहैबाय आंबो बेफोरनो डिउटि जाहैबाय बेनोथ' बहुत गिदिर डिउटि बे डिउटिनिफ्राय आरो बहा बारग'नो हानो नङा होमबा जों बायदिया जाखांदोंल' ओमफ्राय नै टमाट' आं हारसिं एसे खानाय गोमोन फुजानो बिराद खानाय गोमोन दं आंनाव खानाय गोमोन एसे फुनानै होनो नै बेस्रा खानायफ्रा मोनजोब्बाय गेजेर गेजेर दे मोनजोब्बाय गजोब्बाय मा नांगौ गावासो दिगदार दे आनसिया जेबो खालामाखै ओइ फान्थिलाय आयदै मैयासो खर' लोबदों आङो नै डेन्ड्राफा दिनैनो नै जिं जिङाव आबै गैयालै मा मानसि हय मर उखि फैगोनलै खानाय गोमोनबो जोबा कफिबो जोबा ओरैबायदि प्रब्लेमानो प्रब्लेम सबाय बिमाबो जोबा आंनि बडियाव दे मा मा दङ इसोर बाया मोजोबा गावनो फुनानै होनो होननानै लिरदों आरोना ओंखायनो फुजाबाय आङो बिदि खामानिखौ मोजां मोनो इयो बाखिफ्राव बांद्राय हाया अजन खामानि हेभि खामानिबाथाय जाला बेखौ मावजाला आरोना जाबाय सनाफोर एकदम 9थासो खानाय गोमोन आरोना ससे मोननाय ससे मोनिनथाय नोंथांमोना सानलांसिगोन माथोसिन खालाय मा खानाय गोमोन देखायलाबाय थाखो होननानै बाट प्रब्लेम बिराद प्रब्लेम आरोना एकदम अयथासार मोनबाय आङो कफिखौथ' दा बुंखासै ओमफ्राय मा होनो जेखौ नाङा बेखौबो एकदम रिमुभार होलायनांगौ आरोना जेखौ नांगौ बे अट'मेटिक हारसिंनो गुलांलाबाय थानाय गोदाव सोराव प्रब्लेम बेफोरबो नङा होमबा सनाफोर खिथाहरलाय आं होनाया नंगौना नङा बेखौसो नांगौ बेयासो गुलाबाय थायो बेफोरखौसो नाङा बेफ्रासो गुबा बेफोरखौबा जबरदस्तिसो माने साफा खालामनांगौ आरो गोदाव सोराव थै गोसोखांबा एकदम मोथो रागा जोङो बेखौनो दानि लादानि मिनिनानै जोङो जाबाय खानायाबोथ' बिदिसै दासिमबो बोनो मोनखायासै आरो मोनथ'नायबो नंला खोमा आङो गैला थाथोंसै बिदिनो आसोल नामा खानाया एकदम दाग्लोब थाग्लोबथारमोन गोदो बेस्रा अबेयाव बिफा अबेयाव थानायाव खानाया गुदुं मोनलायदोंना लादागाव थानायाव खानाया गुदुं बेस्रा बिदिना होनबायसिनो गुनाङिफ्रासो गुस्रांला जोबो आरोना गोदोनि पिक्सारफ्रा बेस्रा खानायफ्रा दाग्लोब लायथारमोन गुजाजोब्बाय जेबो नङा बेफोरबो माथो खालामनो मालाय गुनायखौलाय आरोना बेनिफ्राय दारियाबो नुवाखै दा रावबो फौज मानसिनानै सिनायनाय नङा बाट न'आव फैबा फैनानै लायो आरोना माने आं बिराद मोजां मोनो बे मोनसे आंनि इच्छा आरोना ओमफ्राय समायोबो ओमफ्राय गैयाबा एकदम लांदां फादां नुयो आरोना बोरैबा न'आव थानायावहाय गाबुनो ओंखारलायो आङो लांदां नुबाथाय आरोना ओमफ्राय दा दङ आरो सोनाफोर भिडिअखौ मानो गोलाव खालामबावनो आरो ओंखामाबो एथबां हेभि जेबो गैयामोन आरो आंबो सङाखै माखौ देखायबावनो नङा होमबा ओमफ्राय बेखौनो आङो दोंबोसो खानाय गोमोन फुजाखौ मा जाखो बेफोरनो सावरायबाय आरो नोंथांमोनजोंहाय बाट खानाया गलांगासिनो दं आंनाबो बिरादनो हासबेन्डआबो गयो आरो बयबो खानाय गनाय फुलुनखायो ओंखायनो आं दिमागाव सानबाय आरोना माने मा खालामनो गनांगौ जायगाफोरनासो गवा गनाङिफोरासो गयो बे फाखनांगौफोरना गवा टाइट सिथाबनानै थायो गोदाव सोराव गाज्रि मोनो ना आं शेयार खालामदोंसो खुलिया आरोना रागा जोंनो ओंखारो आं खानायनि जातफोरखौ मा नांनायनि गनांगौ मा मुलि फोनदों बेहायलाय आङो एथ' खायाल लाखिबाबो गयो गोदाव सोराव ब्रुं मैया लोबनायावथ' आयै नै ओरैसो गखादों खानायानो फाग्लासो आरो बेस्रा बेहाबो ओंखायनो हे खानायफ्रानो गैलायलांला मा भिडिअ ओंखारजोब्रा लासिं होलायलांबाय उल्था-फाल्था बेहाबो अबेबा थान्दा जायगायाव थाबा जि बुजायो आरोना खानाय गनायनि प्रब्लेमानो जोबखाया मानसिफोरना ओमफ्राय मुलिफ्रा मा फानो बाय बादो बैसोफ्राबो जाया नङा जालांगासिनो दङ ओंखायनो बादो बे आरो सोरनाबासो बारा पेक होनबाय थाला आङो ओमफ्राय एकदम नेक्स्ट भिडिअ मोजां लाबोनो सेस्था खालामनोसै जेरावबो थांनाय जायगायानो आंना भिडिअ बिदिनो नर्मेल जाबाय आरोना सोरनाफोर गाज्रि मोननो नांला बेखौ जायफोरा फरायलांबाय गोसो साबायखर बावबाय आङो सोरनाफोर थेंक इउ सो माच